Stone mini khalai baisa cha. Hello logofer khulumbai आंनि डली ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना मोसौ लोगोफोर नै दायो ब्लगा आंना माने गारि मस्तिनि आं नोंसोरखौ खिन्थाथ'वा सानदोंमोन दै र' उनथिंजाय एसे थफ्ला दङ बेखौ इगनर खालामथ' लोगोफोर आं बुंलांगासिनो दङ लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहाबो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना थ' दिनैहाय माने नै गारि सिंनिफ्रायसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना एकदम माने हाखु दाखु जाब्रबदों आरोना मानेकि दिनैहाय जोंहा सानदेनि थाखाय माने एसे ओंखारदों आरोना ओमफ्राय नै आं बिथांमोनखौ खिन्थाथ'वा सानदोंमोन खिन्थु ओरैबायदि आंखौ मा खालामगासिनो दङ ओंखायनो आङो देखायखानाय जाबाय ओमफ्राय दाहाय भिडिअखौ दाननो ससेखौ दान होननांगौबाबो खिन्थु आं दाननायाव गैला आरोना लोगोफोर स' जोङो नै दा ओंखारबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादो लोगोफोर जों बबेहाय थांनो नागिरदों बेखौ आं नोंथांमोननो देखायलांसै आरोना लोगोफोर दायो जों बाव मानि थाखाय थाथ'दों लोगोफोर मानो होनबा आंना हौवाया बैयाव गाइखेर लायदों आरोना गाइखेर ओमफ्राय गाइखेर गोथां मोनोमोन आरोना जोंनि काजलगाव बाजारावहायनो ओमफ्राय साबेसे थोगोन दा बेल'सैमोन माथो मेथाइसो लाबोलायबाय नै हौवाया गाइखेर लानानै फैबाय आरोना आंना थख्लिखौलाय हारसिं जानो ना मा जानांगौ साबेसे नै गाइखेरखौ लाबोबाय लोगोफोर दा माने थांगोन आरोना अबाव थांगोन बेखौबो मिथिया गोबावनि उनावसो ओंखारदोंलाय आरोना दावराव पार्टि जालायबाय जोङो नै दायो सासे नैबे बिथाङाबो ब्लगार ओइ नोंनि ब्लगनि नामखौ बुंनानै होलाय खेबसे रंजालि बसुमतारी ओमफ्राय बै बिथांनाबो दङ खिन्थु बेरायबानो बिसोर सानैया ब्लग खालामो दिनैनि बुस्थुफोरनि स्पन्सरशिपआ बिसोर सानैनिफ्राय जाथ'गौ ओमफ्राय नैबे उनथिं जाहैबाय लोगोफोर बै प्लास्टिक नुदोंना बेवहाय माने मोनसे बुस्थु दं आरोना ओमफ्राय बेखौ दायोसो देखायगोन आङो नोंथांमोननो बेयाव मा दङ दा जोङो रंजालि मोनावहाय थाइजौ खाहैसिगोन दा इयाव मा दङ दा देखायगोन आरोना लोगोफोर प्लास्टिकआवहाय थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादो लोगोफोर फैदो थांगासिनो दङ जोंबो जे गुसु मोजांथार खावलायावसो बावबाय आङो नै थान्दा गाइखेरा मा दाउ बेलाय मा दाउ होनोमोनलाय बेखौ बावाखैनो आङो गाइखेरा थान्दाथार लोगोफोर नै गुसु फ्रिजाव दोननाय आरामनो मादै सानबावदो आङो हेलौ सानडे फान डे थाखायनो जि बिथांमोना सानरबजों ओंखारनानै भिडिअ लादोंमोन बर' फिल्मनि एक्टर बर' फिल्मनि बिनि थाखायनो सानरबजों ओंखारलायनानै भिडिअ लादोंमोन दा नोङो नोंनि चेनेलखौ नायबाय थायो ओमफ्राय नों हेलमेटखौ गाननानै होलाय देलाय ससमाखौ एसे सरि ससमा गाननानै देखाय अके वाव सुपारमेन ओइ लामानि मा नाम होनोमोनलाय बे बिबारखौ दा बायदियाव बारनायथाय हौवायानो देरबावनांगौसो मा नाम होनोथाय बै बिबार पार्पल कालारनि आरिखौहाय लोगोफोर मिथिला आङो सारअन्थाइ गावो होनो बे दंफाङाव खिन्थु ओमफ्राय नुवासै फैसिगोनथ' बे रंजालि देलाय हाला आं बिनि लुगैनायखौ मोनफैबाय आरोना लोगोफोर जायगाया जोंना बेयावनो मोनफैबाय जोङो लोगोफोर देरबिल आरोना एसे मा जाग्रा लानानै फैदों नोंथांमोननो खिन्थागासिनो दं आङो नै ग्रीन ओइ देखायलाय
Awa. हाबबावानो जागोनदां हाबजाबावा जाहैदों नै एक्टरा जोंना दहायनिया नै आं बायलै मा गोसोखाङो दे सलायदो बाइक सलायबावबाय दहायनो हा फैदो बार फैनायखौ दाय माबा जादोंबा बेखौ गानलाय नोङो मोनो आंखौ बायदि नुगोन आङो बै दै दंना लोगोफोर बाव सुइमिं खालामनो थांगासिनो दङ नैबेजों आङो अक्सिजेन लागोन आंखौ माबायदि अक्सिजेन लाग्राया नैबे फैदो सानैजों नों अखाफोराव थांदो आं सुइमिं खालामनोसै सुइमिं खालामनो थांगौ आङो बै दैमायाव लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आंखौ आं बेसेबां सानस्रिनो हायो बेखौ गाननानै नैबे अक्सिजेन बै दैयाव थांनो नागिरदों बियो लहैनो नागिरदों ओमफ्राय आं अखाफोराव दिनै जोङो बेखौ जासिगोन आरोना दायो थाइजौ दं मेगि दं ओइ गाइखेरा गारियाव जाग्राफ्रा नै गेन्द्राद्रा उदैया एसे सिगां ओंखारखायो बिदि जायो एक्टरा बर' फिल्मना जों सानखादों इसुर मानो नांगौ बेखौ फैदा स्टार्ट खालायनोसै गाइखेरा गारियाव गामला नै लोगोफोर आं बेखौ माने मा दंथाय आं बाव मिन्थिया आरोना मा दं मा पलिअ दौग्रा बाकस पार्टि पलिअ बाकस पार्टि मोनबावबायसो आङो इखौ बाकसा लोगोफोर बाव गेससो दङनो गेस आयु हनै दे बानायदो गुमै बिसोर सानैबो गुमैसोलै नैबे बिथाङानो बर' फिल्मनि एक्टर होनदोंमोन नैबे खिन्थु गुमैसो बेबो जोंनि गेन्द्राद्रा माहाजोन गुमैया माहाजोनखायनो जोंना उदै गेन्द्रा उदैयानो गेन्द्रा माहाजोनखायनो गोसोयो ओमफ्राय नै गुमै सासेया जोंना खदाल मा आयु जुगारपन्थि ओमफ्राय जों दा नेखौ हानोसै सानैजों नों आंखौ खेबदो आं नोंखौ खेबनोसै मोनलांलाया गावबा गावनिसो होनदो एखनबालाय टेंगे होनबाव नैबेजों नै थाइजौआ हखांबाय लोगोफोर ओमफ्राय बैयाव जानगासिनो दङ जोंना मेगि मेगि संगासिनो दं बिथिं जोंहा थाइजौआ हाखांबाय नै मेगिया मोनबाय लोगोफोर नै मेगि मोनग्रोबाय ओमफ्राय बिनि उनाव थाइजौआ नै रेडि जागासिनो दङ मेगि थाइजौ मालायना फिथाइ सामथाइल' लाबोयो थाइजौआबो रेडि जाहांबाय लागायसिगोन जोंना नै बे बिथाङा गोथाव नुखाबाय साम'जों सुनानै जादो जानोसै मेगि औ आं गोलैनायखौ नुहुराखैना नोंसोर आंहा गरायाव हमथा जादों नायनो बोराय बुरै जोंहा थिगसे जागासिनो दं दे जा बोराय जा औ मेगियानो गुदुङानो जानोनो हाया थाबखौनो ओरैहा गुमै सासे ओमफ्राय बैबा गुमै जाहांहां जाथ'वाखै सेंग्रा बिया लोगोफोर सेंग्रा बैयो गेन्द्राया माहाजोन जानानै उदै गेन्द्रा जाबाय फैगोन बोसोरावहाय आं इलेक्सन गेलेनो नागिरदों भट होबानो जाबाय आंना माबानि सिन'आ जाहैगोन माबानि बाइकनि अके
जाखांबाय बोरिया जाखांबाय नोङो हो थाइजौ जायो दा थाइजौ जादो मेगिखौनो जाख'नो हाला बिस्कुट सेवसो दोननानै लाबावबाय नै ओरै नै थाइजौ जानोसैलाय मेगि जाखांबाय थाइजौ जानोसैलाय ओरै देखायहरलाय देलाय गामलायाव जानोसै बिना नै गामलायाव जाथोंसै गामलाया गोथावसिन जागोन नोंना लामायाव इन्टारेस्टिं खा जि गामलायाव जानोसै गामलायाव बबाव हाबो जानो हादों आलौदों गोथाव जाबावबाय दे सासे जा आलौदों आंबो जानोसै आइ गुमै अर सायदों ना मादों नोङो ना साहा फुदुंनायखौ नायदों अबे मोनसेखौ गोदैब्रै जाबाय होफिनै दे अक्सिजेन गारलायनाय नागिन नागिनासो बियो नागिना गुमै ओइ नागिना गुमै सानस्रि हैदो थां बैयाव आं दहाय सानस्रिखांबाय एबार नों बैयाव सुइमिं पुलाव बैयाव एफा गुवार सुइमिं पुल दङ दे रेडि खारलांदो खाबाव एसे गोदौबावथों र' बोराय बुरै सानैजों मालाय जि सा लुबाय नै आंहा माबा खालामलायनांगौ रा दे नोंसोर सानै जि समायदो ओमफ्राय साफात थांफासिगोन साफात एसे फुङाव खानांगौ ना मारै फुंनो रोङा हो बेहा बुग्लाबजोब्बाय फुंनानै फुङा मालाय मोजांथार जाय मोजांसो नैया नायजाला बिथाङा हानाव नै ए अखाया हालुदो अखा फैगौ अखा गैला खोमसि जाजोब्बाय हनै खोमसि जाजोब्बाय अखा हाखासिगोन बिस्कुट दङ नै बिगुमैनि लुनायावहाय गाइखेर साहा जोब्बाय अरजाया मोजांसो जमानो ओइ उदैया एसे फिसा खालाम मा एसे गिदिर खालामो उदैखौलाय एसे फिसा खालामनांगौ माहाजोन नालाय बोरै माबाया मबाइल सबाइल दोनजोबदो जि गोथाव जाखादों साया साहाखौ इन्जय खालामदो औ सिखा दं नोंना नोंना फिसाफोर मेरला दङ टबि दङ टबिनो लानो हायो नोङो औ बे आंनिसो औ हरदो जालांसै माखासे टबिनो आंनो मोननै हरलाय गोदै मोनबाय सालोंनानै आं लानोसै दे पेकेटैनो ला लादों पेकेटखौ बैथिं गारहैनोसै ओमफ्राय जाखांजोब्बाय औ र' दे स' लोगोफोर जोंना पिकनिकआ फिसा पिकनिकआ आरोना दाथ' माने जोब्बाय आरो थ' जोङो जाखांबाय नै गासिबखौबो दायो सोजोब्बायानो होनजाबाय आरोना थ' लोगोफोर आंबो भिडिअखौ माने बांद्राय गोलाव खालामला आरोना बोथोराबो माने बिराद अखायानो हानोसै आंनि केमेरायाव बारा मोजां सिनाया आरोना माने मबाइला जोंना आइफनबो नंखाया नालाय दामिबो नंखाया नालाय स' लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बावहायनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामनो दाबावहर लोगोफोर मिथिबायना आरो बिनि उनाव जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर दे अके स' बाय लोगोफोर लाभ इउ अल बाय साबस्क्राइब खालामथारदो लोगोफोर माने आंहा एसे 3K जाथारनांसिगौ आरोना कामिं सुनसै आरो खालामना होदो लोगोफोर अननानै बयबो स' बाय